गोबां मिजिं खालामनानै थानाय रंजालि बैसागुआ सौफैनाय गेजेराव साननैसोल'सै। हादरसानि जायगा जायगा रंजालि बैसागुखौ बरायनो थियारि जादों। असमिया रङालि बिहुनि मोसानाय मावबादाया सोलिगासिनो। बेबायदिनो बर'फ्राबो बे बिथिङाव उन जानानै थायाखै। बर'फ्राबो समानैनो बैसागु मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय बायदिखौ सर' खालामनायाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव डिमाकुसि दख'रा एबसुनि बानजायनायाव थांनाय 1 एप्रिलनिफ्राय 12 एप्रिलसिम 12 सानारि बैसागु बागुरुम्बा मोसानायजों लोगोसे सिफुं, खाम आरो सेरजा दामनाय बायदिनि मावबादाया सोलिगासिनो। बे सर' खालामनाय हाबाफारियाव डिमाकुसि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लादों। फोरोंगिरि महरै सर' खालामनो फोरोंदों बिद्युत साहारि बिथाङा। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।